sir sini tamu teh program khajaka যতন হামবাই বিশেষ করে চিনি কক্সবাজার মিডিয়া রং তিনি जों কাইব্রি জায়গাও করংব্রি জায়গাও ববাগ্রানি বিনি মুকুমু নিয়াকবা বিনি হামজাকমানি মারি रिगनाय ताय खुतुं नि लगे लगे जों एवारनेस प्रग्राम जों दिनै माखायो पहिलाव जों थांगा साइसियाबारि भारत चौधरी बिसिनि प्राय 450 फेमिलि न रिगनाय ताय 600 फेमिलि न रिगनाय बाय खुतुं रजाखा किन्तु आरो बेलायखेनो खानांमानि कगंखा जों जखन पहिलाव रिंनाय रक बा दिनैनि एवारनेस प्रग्रामनि चेयार टेबिलाव जखन आरो बेरायतो नियो आजराव बिजेपिनि थेमरां खरकसा फायै जेबाबेखाय लाथा टुबुय फायै जेबा बुप्रा फायगा चिनि हेजामारा साबजुननि चेयारमेन बरंमोनां परितु जेबरमा याकं क दुखुमांखा ते कयेकजना खारका ते खरकसा काय बेलाखे बुजाखा आबोनि परे जों थाना जुगाजुग खायखा थाना वो जुगाजुग थाना बो फायखा स्राबचानि परे न जों नुजावखा एकदम पूरा दा कलक मा तुबुय तिप्रामा थरनो तानि बुथार खिबायसिने नि फाइमारक आ जरा सीआरपी बा चिनि एस्कट करि हिंगाखाय तिनि हयतो कतर पाति मुं पाति खामु हाइपनो चिनि गोबां वारियासरक बरक बेलायखेनो दरजरमखा जों आइगिनो साजाक बुलायनो तगलायनो ता थांदि अमो कैसे बुंनि पलिसि जदि आरो प्रग्राम खालारि में आखाय बरक साने इखौ नुखादे बरक प्रग्राम खायमालिया बं बरक करिखा हाइरकनि अनेक किछु प्रभाकान्डा खायमोन आबोनि परे जों फायखा काटासराव आबंगा शरद चौधरी बिसि एकटा पार्ट दुइटा आरो वार्ड आबो पायै जों आरो बाहायनो अवेरनेस प्रग्राम आरो प्राय 250 जनानि ऊपर आबोनि परे शरद चौधरी फायखा आरो तेबो बरक गोबां आरो बाहायनो प्राय 450 फेमिलि न जों अमा हायखेनो जों बाखा आरो गोबांमा चिनि अग्रा साख्रा रक एलाकानि जुबक रक आबो खाना बागै बरक चिनि एवारनेस प्रग्राम तामनि बागै जों दिनै अमा हायखै लामा तुई एलाकाव डेभलपमेन्ट खायना बागै आसे खाप्रमनाय दं एदि जे हापांबाय वाइ खतों चिनि ट्रेडिशनल न रखा खायना बागै चिनि कामुं सुमुं न रखा खायना बागै जों जेबाबे अमा हायके जे जों बागै दंमोन अब नुगै बिजेपि रक आतंकित एवं बरक स्रोङै दङ एवं बरक जेसेबां साइ दंथं जे बुसखांनि साल एडिसि एलाकाव नरक जतन नुबायना जत जागावनो जेसेबां चिरि खग्रि जेसेबां नरक केबनि सामने मांप्लि न याकुंबाय कादुलै हरबाय सगै नोंजक जेसेबां चिरि खक साइ दंदि जनगण नुगै दङ नंनि तामुं सामुं आबो जत या তিনি বিজেপিनि बिसिङाव जत वानजिनि कोनो मन्त्रि एमएलए करै खरंनि बे खरकटाम तिब्रासा बाहायनो बिजेपि खायनायनि बिसिङाव ओ खरकटाम नि बिसिङ खरंनि बिसि लाइकुगो बरनो बाद्रिखाखाय जतनो जानि जाटा शान्ति सम्प्रीति एलाकाव रखा खायनो बागै जाने बरक साइतो लागजा किन्तु अमर अंकाय बाहायके साबाय बुलारिमान साबनकाय फल्स केस खलारिमान आबोमां बरं सालपति शुद्ध वालायनानै बुलायनानै तगरिनानै किन्तु बरनो बुइजतनो सिनबायखा वाना जांनायख्रै जों थिनांगो दाउ पाइथाखौ जों मेग्लिबन अमंकाय काटलामारा गाना मेग्लिबन बिसि अर मिक्स अरखाय मुन्दाबो दङ सावताल दङ उरां दङ गोबांमा अर चिनि बरक दङ न चिनि अर पाताबिल दङ बुटांबारि दङ तारपरे चिनि दलदलित दङ न अमा हायके गोबांमा नन एडिसिव जे दंनाय बरनोबो जों अमा हायके जों रिउइ दं थिनांगो बुवाग्रासाव जों तेबो गोबांखाय माने रिजांनाय तेबो काहामखाय जों केन्द्रनि डाइरेक्ट फान्ड तुबुय चिनि जे मानथाय सकथाय चिनि बरंनि लेखा फरानो तेबो डेभलपमेन्ट खायनो बागै अ एलाकाव जों गोबांमा लामा बेयाव थांनाय नंनाय गोबांमा सिसि रुट रोजाखा एनबिसिसि रुट बो रोजाखा अर ताबुक तामनाय बनाव एकलय बरक गोबांमा अबय मात्र जों साइतो गैयाखाय केबो हायके रिमानिया अबंगा बुबाग्रानि चाइतुंमु थिनांगो चिनि 2024 नि 2 तारिख मार्च जों जे एकर्ड मानि सेंट्रल गभर्नमेंट बाय अ एकर्ड न जों जेबाबे पुरन खायनो बागै बेलायखानो जों साइतो लायजाक एवं केन्द्र सरकार अरफाय जेसेबां साबायथं
মানিক সাহা চং কগ্রক পাই কিন্তু একটা কংন পরিষ্কার রিয়াও পাইকরি অমচিনি মানথাই অম নों मारै नायनो 100 বছর পরে जों आदाय खायनाय अब प्रमाण दङ जों যখন सिक्सिलु सानफ्रु अनेक गरक सौ मानिया जों माने फुनुका जोंनि एसटी 17 तमनि कुरिखाय फुनुका आঞ্চলিক दल ছাড়া কোনো রাজনৈতিক দল ক্ষমতা থাকমাইয়া 2018 और শুধুমাত্র आईपीएफ তিনি বাগৈ বিজেপি ক্ষমতা ফয়ো তাতাল কক সাকা ঠিক ন কিন্তু জনগণ সামনে যাগো তো মানে आईपीएफ তিনি যাগো কিন্তু বড় ঠকাই জাকা আমনি পরে 2021 जों फुनुगरिखा एকক त्रिपुरा मथा 2023 जों फुनुगरिखा অন্তত ত্রিপুরা হাসতে ত্রিপুরা রাজ্য নর্থ ইস্ট আঞ্চলিক একটা রাজনৈতিক দল একদম বড় ভাই আসছে কম্পিটিশন দङ जों आ जायगायाव जों 13টা সিট जों তুই फुनुका जों বিরোধী দলनि नेता अंका दिनै मन्त्रि सभायाव खरगसा मन्त्रि सौ यागारसिदै यागारदै नों सोंना हामजायाखै आरो नि कगबाया नि कगबाय जों अरव जों मन्त्रि सभा हाबिया नोंहाय बुका हासागातायख्रै नों मुंसा जिसिया नोंहाय बुका हासागातायख्रै नों तेबो काहामखाय सायमाना दरकार नों सियागा सिया बुइनो सोंदै तावनि बागै अर एलायन्स सोंया एलायन्स ताम बुंदो एलायन्स म इलेक्शन आगेसे एलायन्स सोंब्ला जों इलेक्शन परेसो नों केन्द्र सरकारनि निर्देश बायसि केन्द्र बीजेपी नि निर्देश बायसि त्रिपुरा मथननि नाराव खरंनि नों मन्त्रि रिबले आबोचिनि इच्छा देबा जोंनो काम नांगौनि जोंनो मारो आव मागै साधु साबधान आसो बाराबारिता खालायदि शान्ति सोंनायो बबाग्रानायो केबायता वालायथो बबाग्रानायो एलाका शान्ति तंखाय उन्नति बुंनाय बोसोगां जों ताइबो सिमना एलाकायाव चिनि बरमनां मन्त्रि बिश्वके देबाय अ एलाकानो ताइबो जों जाखायनो बागै जों समाय थांगाय हामबाय याको जास्ट फाइलाय द्रुपसिखौ बोरै रंनो जेबाबे रिफिका लामानि पर्यन्त रिफिका बरक कोनो एक खामिया थाइसेबा जों सामाखै तावनि बागै बहाय ओंखाबा ब थानाय 8 तारिख जानुवारि को हेजामारा जे बुलाय माने आबो सुरु व्यक्ति सुरु बिनि कारणे बुला बुजागो बिनि बरकबायनो बुजागो सुरु हरनि 9टा रग सुहाग नङै पुलिस तामखाय दं आफ्रु पुलिस दङ सीआरपी दङ आफ्रु बन रमना दरकार दं माने गारि बिसिङाव ता मानजाक सुहाग मांसे मानजाकले बदां नुया बरनो केस रे बर काम खामनो केस रेखा जों सेमेनो अब फल्स जों हारि सिमिस दंखौ जों जदिनो अराव जरै बर हायके जलि लायखांखाय अर बर सामाहाय 5 मिनिट फान रतिगिना नांगिया जों जलिया सर तम आर और थांगेन कि सिग्रि सगराव खायजाक दंगाया तेजा पान्दा ब्रुम ना नागिरा ना सिनिबो गायसे सीमा दंमोन ना सीमा रेखा दं सिनिबो ओ सीमानि पारं खांखाय जों याखाय हायसि तबे जों शान्त दङ ताबो शान्त दं दिनै चिन जत कनमिनो जों सब जत इयर फोर्स चिनि बुरिरंनि फोर्स ताबो दिनै खानान बिसिं जों जरि कोन किछु वानसुका हामिया वानसुका जों खायबो जों खाया पार्टी मनते पुलिस प्रशासन माने ताम सालाय पुलिस तो साका तिनि जसके अरेस्ट माखैनाय पुलिस जरि अरेस्ट खालायंका आबुनि परिणाम ताउनो जों सेमिया पुलिस अरेस्ट माखैनाय ओ बरंनो पुलिस नि बिसकाङा भिडिअ फुटेज दङ दा कलमा तुबै रिपिक फायमानि पुलिस तो पयना हारका आबुन परतायतामस तायताम आरो साखि दंख ताय बुमस्तै साखि नुखांखाय बन अरेस्ट खायना नांनाय परिष्कार ब्ले हामबाय